आफा नों बे दाख्लै सोरनावबा फैसा मोननांगौ होननायखौ मोनबाय नामा? बेखौनो होसोलांदां दाख्लै थांबाय लोगोखौनो मोनहैयाखै। दे जोंनि लाना फैखा। आं थांबाय आरो दा जेरावबो दा थां। बेवाय ओइ बेवाय ए बेवाय फैदों फै जिराय फै। औ बेवायाथ' आं फैनायनि जाहोनखौ मिथिखाबाय जानांगौ। औ गैया बेवाय आं जगार खालामबाबो खालामनो हायासै नों मा खालामो खालामदो। आं हले दिनै आखाइ खालि थांनो होनना फैयाखै बेवाय माबा मोनसे लानानै थांफाखागोन। माथो उफाय दंबावो आंहा बे जों थानाय हा बिथाखौनो लानोबा लादो। जों बिमा फिसा खारलांसै गुबुनाव। बे हाखौ फानबाबो आंनो होनांगौ फैसाखौ आं मोनखानाय नङा। मा दाम मोननोसै बे हाखौ हानि अनगायै आं गुबुनसो बिगोन। आंहा मा दंबावो बेवाय नों जेखौ बिदों बेखौनो होनोसां। आंहाबो फिसाला सासे दङ जुलि जानायनि समाबो जाबाय। ओंखायनो आं सानदों नोंनि फिसाजोखौ बिहामजो लांसै आंनो फैसाखौ नांला। माथो राहा दंबावो बेवाय नोंनि बुंनाय बादि जाथोंसै। दे बिदिबालाय बेवाय बिदिनो जाथोंसै आं बादालाव खालामबाय थाला दे थांसै। बेवाय बिब्दिब्ला बिब्दिनो जाथोंसै। आफा आं बिहामजो सासे रायथिबाय नोंनि थाखाय। मा बिहामजो रायथिबाय? औ आं फसायनो नङाबा लाया रावखौबो। नों फसायनाया माबायदि नुवाबो मायाबो महर मुस्रियाबो मादि जागोन। ए नायनो र' देखायनो आं। न' नाय। हगार नाया आं रायथिखाबाय होनबाय ना। न' नाय खनसे नुबानो फसायखागोन नों। बोरो माबायदि समायना सिख्ला बियो। बेथ' आमोखिनि फिसाजोसो। अ नोंलाय मारै सिनायलायखो? आंबोथ' बेखौ रायथिदों आफा। नंगौना नङा जाखोसै देलाय ससमाखौ मोजाङाव हमना नायलाय एबार नायदो। नंगौलै बेनोथार नोमफाय आयथारामबो बोरायाखै सिनायनो हालायै। नंमारगौमोनलाय आफा दे थाब बानायदोंमोनलाय आफा दे हरदों मोनला। मा बुंबावनो बे गथ' सासेखौ। नै आइ अबाव थांनो दसे जिरायफै। लोगोनावसो थांनो नागिरदोंमोन आयै। आयै माखौ सानगोमाखो? माबाहाय आइ जोंहानो फैसा हरनाय बोराया फैबावदों। मा लांफैबावा बेलाय? बे फैसाखौनो खौरां लाफैबावदों हरनो होनैनो गोबावबो जाबाय नालाय हरनो हाया। हरगोन बायना हरगोन जानानैसो खारजानो गिबाय खोमा जोंखौ बोराया। जानानै खारनायनि खोथा नङाहाय आइ बेबो अना नङा अनबाय जोंसो हरफिननो हायाखै। आंथ' बे थाग्रा हाखौनो जासिबायमोन गुबुनाव खारलांसै होनना। हाखौबो नाङासो होनबाय फैसानि बदल नोंखौसो बिहामजो लांसैनो आइ। बेफोरखौ मा होनदों आयै? बिनि अनगायै मा राहा दंबावो आंहालाय आइ? नांगौबा हाखौनो लाबानो जायोमोन ना आयै जों गारनानै थांगौमोन गुबुनाव। हाखौ होबाबो होनांगौ फैसाया थोखानाय नङामोन आइ। आंनाव सोंग्रोआलासिनो मानो बेबायदि खालामखो आयै? माथो उफाय दंबावोमोन आइ आं बेवायनो खोथा होखाबाय। मानो बेफोरबायदि खालामखो नों आयै? र' आयै मानो खारलांखो आइ? निजिरा सनानै नों मा लाबोदों आया माथो जेबो रावबोआसै।
माथो गाबदोंसो नोंरा नों जेबो बुङा फंसेबो नोंरा आंनि सुजुनाय सिमाङा जाफुंनाय नंलिया निजोम मा बेफोरखौ मा बुंदों नोंरा औ आं सैथोखौनो बुंदों जोंहा जाय मानसिनाव फैसा लाथारनाय दंमोन बे मानसिया फैसानि सोलायै आंखौ गावनि फिसालानो बिहामजोसो लांनो नागिरबाय निजोम रथ' मा खालामनो नागिरदों नोङो माखौ सोंहरखो आइ जेखौबो सानाखै आयै थ' सिङाव थ'दो आइ माखौ साननानै गाबलाबायखो ओइ सोर जालाबायखो फैसा अबेनि फागो दामलाबायखो थांनो जाबाय थांदो थाब बेरे फुंजानि जात्रा नस्थ' मोजां मानसि जाखोना गाज्रि मानसि जाखो अबेनिफ्राय थाफैयो बुजिनो मोनला फैदो थांसै बाबा जोंहा आबैखौ बाय होनदो मालाबा फैफिनसैलाय थांदो आबौ थांदो आइ था आदा बे फाग्लाखौ लोगो मोनबा गोजानाव थाखा जागोन दे आयै आबैखौ बाय होनदो बाबा र
लाखो? निजिरासो आं निजिरा नों आंनि थाखायनो बिदि जानांबाय लामा सामा बयजोंबो मिनिजानांबाय मानो गोसोखौ हमथानो हायासै निजोम ओइ निजोम मा खालामना लाखो नों एफा मोजां मानसियानो निजोम थादो आं थांसै गैया फैसा गैया माबे फैसा बै सिखावसो माब्रा सोलोंदो दा होगोन आं बेयाव मा थाबाय थादों आजिखालिनि सिखावफोर बिदिनो जाफ्लांनानै फैग्रा नुनायावथ' माथो मानसिखौ सिंग्रा बायदिसो नुदों हिनजावजों गारजालांनायसो खोमा दा होबा बिदि नङा बेबो जानो होननानै जायाखै बै उजिगासेयावबा मा फाप मावामोन बेनिखायनो दा बिदि जादों ना जेबो खालामना बिदि उनाव बारा जाबाय बाराबा खाथार गैयालाय आंजों दानो होसिगौमोन आं